तो लोगोफोर मैयानि बे दावराव जानाय भिडिअफोरखौ नायाखैबा बे डिसक्रिप्शनाव लिंक होनानै गासैबो थां आरो नायहैब्लानो जाबाय आरोना आरो जिहेतु बे मिथि नार्जारिनि थाम्बनेल टाइटेल नुदों नोंथांमोना जिहेतु बे कार्बि आंलंनि नंला बे जोंनि खैराबारिनिनो आरोना आंबो खैराबारिनिनो तो बिनिखायनो सानबाय मा मोनसे फानि भिडिअ खालामनि होननानै आङो बे फानि भिडिअखौ लानानै फैबाय तो नोंथांमोना इन्टारेस्टिं मोनगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय तो बिदिब्ला सुरु खालामखानोसै आरोना हाय आगै हेल' आब' माबायदि खबरफोरा मोजां आगै मा लोंबाय दंलै आब' नोङो आङो औलै आब' नोंखौनो बुंदो साहा लोंबाय थादों नै ए साहा लोंदो नामा साहा लोङै लोङै मति जालांबायलै आब'आ मति नङा दे आङो पातला जाबाय पातला जायाखै माथो जा मतिति नुखायो आं माथो रानथेंथेंसो मोनथारो गावखौनो गाव ओमफ्राय नों हारसिं जानानै दिन्थिबाय थानोसै आंनोबो होला आरो आं जानायखौनो नों जानाय सानना लादो ए नंगौ नामा देलाय जायै जायै मोसालाय खनसे नायनि मालाबा मोसागोन र' ए जागोन दे ओमफ्राय नों कार्बि आंलंनि नालाय कार्बि भाषाखौ रोंगोन ना नों एसे बुंलाय कार्बि भाषाखौ आङो मोनफा मोननै बिदिनो मा खालामदों मा ओंख्रि जाखो बेफोरखौल' रोंगौ आं बारा रोङा खनसे आइ लाभ इउ बुंहरलाय आंखौ आइ लाभ इउ बुंबाय दा बुंमारबायसो होनबा आब'आ फंबायखौ आइ लाभ इउ बुंनाया माथो जानोना जेबो जाया आइ लाभ इउ बुंनायालाय माखाय देलाय खुगाखौ हासिलाय खनसे आब' नायनि ओमफ्राय खुगायानो जि गिदिरथार नै हा आब' नों मा जानानै बांसिन मोजां मोनो बुंलाय आङो मा जानो मोजां मोनसै आं अमा सावनाय जानो मोजां मोनसै बिराद दुगिलै आब' नोङो मानो इसेबां दुगिथार नोङो जेबो दुगि नङा आगै 1%बो दुगिनि माबाया गैया आंनावहाय जेनेबा मा गैया दुगिनि मा गैया जेनेबा आब' नोंनाव मा होनो कुवालिटिया गैया अ माइ गड नंगौ नामा आब' बहा दङ ओमफ्राय नों दा आब' आं दा गुवाहाटियाव दङ आगै गुवाहाटियाव दोङोबा खनसे गाबना होलाय आब' नोंनि मिनिनायखौसो नुबाय थायो नाथाय गाबनायखौ नुवाना खनसे गाबना होदो र' आं गाबनो ओंखारथ'वाखै मिनिनायखौ बांसिन नुबाय थायो नोंनि गाबनायखौ खनसे नायनो लुगैदोंमोन गाबना होलाय दुखुआनो जेबो जाथाराखैबा दुखुथ' गाबथ'ला र' गाबनोथ' हायासैनो खनसे रागा जोंना दिन्थिलाय आब' आं दा रागा जोंनो ओंखारथ'वाखैना जिखियानो जाया मानोथो आब' जानायफोरखौ नों बांद्राय जाना मोनथिबायना लोदो लोदो जागोनबो नङाबा आं बांद्राय जाखाया जानायालाय थेवबो लोदो जायो आब' ओमफ्राय नोंनि नैनि सबाय बिमाया मा जाखो नायनि औ इलाय सबाय दङ नै औ माइ गड सबाय बिमा ओमफ्राय मा जाबाय दङमोन नोङो दानि साम'जों आं बुदायावनो जादोंमोनहाय जानो लुगैनानै जि गोबावनि उनाव ए बुद भाजा जादोंमोन नामा बहाबा लोगो मोनबा हले आंखौ बुद भाजा जाहोनो थिननाङा दै 10 थाखानोबो जाहोनो हाया होमबा नों आंखौहाय 10 थाखा मा थाइसेनिबो जाहोनो हाया आङो फैसा गैयाना आंनाव